खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं आसामाव गोबां अखा हागोन। आसामजों लोगोसे सा सानजा हादरसाफोरावबो गोबां अखा हागोन। बेनि थाखाय इन्डियान मेटेर'लजिकेल डिपार्टमेन्टआ अरेन्ज एलार्ट फोसावदों। IMDआ फोसावनाय बादिब्ला आसामाव 13 आगस्तनिफ्राय 16 आगस्तसिम गोबां रोजा अखा हागोन। नैथि रादाबाव दं मैया रबिबारखालि आसामनि सासे साइकेल सालायगिरिया गंसे रेलगारिजों सौदावनानै अबथिरा जिउ गोमादों। बे जाथाया जागिर'डनि रेलवे क्रसिंआव जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे जाथाया रेलगारि बारस'नाय समाव जादों। जिउ गोमानाय सुबुंनि मुङा अनिल साहा। बिथांनि जिउ गैयै देहाखौ पस्टमर्टेमनि थाखाय पुलिसआ लांना थांबाय। थामथि रादाबाव दं सासे बडी बिल्डारआ गावनि जिउखौ फोजोबना लादों। खौरां मोननाय बादिब्ला बे बडी बिल्डारआ गिबियाव गावनि बिसिखौ इनस्टाग्रामाव लाइभ भिडिअ खालामनानै गावनि बिसिखौनो खास्रि बिस्रि अनागारि महरै बुथारदोंमोन। बेनि उनाव सिलाय ओंखारनानै साथाम सुबुंखौ गुलि गावनानै जिउ फोजोबदोंमोन आरो साथाम सुबुंफोरखौ गुलि गावनानै जखम खालामदों आरो उनाव गावबो गावखौनो सिलायजों गुलि गावनानै जिउ फोजोबना लादों। बे जाथाया थांनाय सुक्रुबारखालि बस्निया हादरनि ग्रेडाचाक मुंनि मोनसे सहराव जादों आरो बे जिउ फोजोबना लाग्रा सुबुंनि मुंखौ नारमिन सलिसमान बिस होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं क'क्राझार साइ स्टेडियामाव सोलिगासिनो थानाय दुरान्ड काप फुटबल टुर्नामेन्टआव मैया डाउनटाउन हिर'ज FC श्रीनगरखौ फेजेना शिलं लाजं FCआ 2-1 गलनि फारागथियाव देरहासार जानो हायो। शिलं लाजं FCनि टीम मेनेजार बबी लिंड' नंबेरा खौरांगिरिफोरनि सिगाङाव गावनि टीमनि सायाव जोबोद गोजोननाय फोरमायदों। बाथि रादाबाव दं साब्रै साइबार क्रिमिनेलखौ हमनो मोनदों। मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय सुनिबारखालि मरिगाव जिल्लानि सिङाव थानाय जागिर'डआव आसाम पुलिसनि गोख्रों नायबिजिरनायनि थाखाय बे साब्रै साइबार क्रिमिनेलखौ हमनो हायो। आसाम पुलिसआ बिसोरनि गारिखौ लाखिना हमनायाव नायबिजिरना नंखाय फोरमान बिलाइ आरो बेंकनि लेखा बिलाइ मबाइल फन हमनो हायो। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला बिसोरो लकेल निउज पर्टेलनिबो रादाब बुथुमगिरिबो खामानि मावोमोन होनना फोरमायदों। पुलिसजों हमजानाय बे साब्रै सुबुंफोरनि मुङा फारियै जावेद खान, इजाजुर हेक, कादेर, साहानुर आलम आरो आसानुर इस्लाम होनना मिथिनो मोनदों। बे समाव हमजानाय सुबुंफोरनिफ्राय आरोबाव 281 सिम कार्ड, गंबा मबाइल फन आरो खबब्रै साखा गोनां रेजिस्ट्रेशन नाम्बार AS01EE7686 नम्बरखौ हमनो हायो। मिथिनो मोननाय बादिब्ला मरिगावनि क्राइम ब्रान्च एडिशनेल सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस समिरन बायसिया दा बिसोर साब्रैनाव सोंनाय फिननाय खालामगासिनो दं होनना मिथिनो मोनदों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।